सार जाबाय जानो फैदोब्रा नों मानो फैथिनांगौ बिदि था पुलिट दे पुलिट साइड अपनी साइड मानसि दं मोनखागोन अफिसियेलखौलाय सारा गांसे आइननि बाथ्रा karena साख्रि अफिसारा दिपना होनदों जे डिसिआ फैनानै खम समनि मादावनो दिनै कन्ट्रिक्टआव डिभिजननि आन्दाराव जेसेबां हा दाखिनानै दङमोन बिथांमोनहा दिनै मोननो हाबाय बिसमुरियावबो होबाय माखासे बाद खालामनानै दं बिसमुरियावबो आरो जोंना दाख्लि खन्थाइ बाजार बाव होबाय दिनै बेवहाय होबाय दा बिथां फैनायनि लोगो लोगो जोंना एक्टिभ जादों बेखायनो बाख्नायदों दिपना सार्केल अफिसारा बाख्नायदों डिसिखौ आरो मोजांखा बिथाङा क'क्राझाराव पस्टिं मोननाय लोगो लोगो आंनाव थांदों आरो आंनाव थांब्ला आंनि स्टाफानो बुंखादों मोजां बायदों होननानै मोजांथार बियो होननानै आं बुंबाय मजुमदारा मोजां मावदों सैथो खोथा आरो बिफायानो बेवहायनो अफिसार खामोन नालाय गावनि जोनोम हादोर अधिकारखौ मिथिगौ दिनै इसिबां होगोन होननानै बुंदों आमबागादायाव मोनगोन 2 बिघा 4 काठा 6 लिसा सुबुङा जाहैबाय मोनगिरिया 429 सुबुङा मोनसिगोन हाखौ हावरा गोजायाव मोनसिगोन 157 जना मोनगोन हावरा गोजायाव मोनगोन 1348 बिघा बिनिफ्राय सोनाबपुरि गामियाव 207 जना मोनसिगोन मोनगोन 1055 बिघा 1 काठा 16 लेसा मोनसिगोन जाय जेसेबां दाखिनानै दङ बिथांमोना मोनजोबसिगोन आरोखि दा 2006 सनाव भारत सरकारा फरेस्टआव थाग्राफोरनि 25 बोसोर जानाय फरेस्टआव थाग्राफोरनि हानि पाट्टाखौ होनाय जाथों होननानै मोनसे आयेन पास खालामदों बे हिसाबै दा आसामावल' नङा फुरा भारतआवनो गथे भारतबर्षआवनो बे आयेन मथे ट्राइबेलफ्रा हाखौ मोनलांबाय थागासिनो दं आरो मोनबाय थादों खालि बर'ल' नङा ट्राइबेल हिसाबै गार' राभा हाजं मिसिं तिवा गासिबो आसामाव जेसेबां ट्राइबेलफोर दं ओमफ्राय जेनेरेल मानसिफ्रा 75 बोसोर जानाय जानांगौ आरोखि जेनेरेल माने जेनेबा असमिया बा बङालि बा मुस्लिम माखासे फ्राय प्रटेक्टेड क्लासनि माखासे मानसिफोर माखासे दंबावो बेयो जाहैबाय जेनेबा आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआव राजबंशी प्रटेक्टेड क्लासनि गरखाफोर बिसोरबो माखासे प्रटेक्टेड क्लासनि दं बिसोरबो बे 25 बोसोरावनो हाखौ मोनो आरोखि बे माखासे जाथियाबो আজি আমাৰ 3টা গ্ৰাম সভা দিয়া হ'ল টোটাল আপোনাৰ 793 মানে বেনিফিচিয়াৰী দিয়া হ'ল ফৰেষ্ট ডুৱেলাৰ্ছ আৰু আমাৰ টোটাল হিচাপে 5806 বিঘা দিয়া হ'ল ফৰেষ্ট ৰাইট এক্ট 2006ৰ যিটো আছে এক্ট হিচাপে আমি এইখিনি মানুহক দিয়া হ'ল গোটেইখিনিয়ে ফৰেষ্ট ডুৱেলাৰে হয়